लोगोफोर खुलुमबाय बयखौबो आंनि चेनेलाव नै दिनै गुवाहाटीयाव थांनायदो आरो नैदो लोगोफोरखौबो बिनानावफोरखौबो ओमफ्राय नै मातुमुआ मोसानो थांनायदो इसोरबो लोगोफोर दाख्लै बैसागु बादायलायनाय मोसानायानो एवनो जादोंमोन बाखि दोङोनो बिबाय थादों ओमफ्राय मातुमुआ मोननो दोङोनो नै देलायसोदो दख'ना गाननायफोरा नाग्रिजुलियाव मोसानो थांनो ओंखारदों ओमफ्राय जों गुवाहाटीयाव गस्ला गानग्राफोरा भिडिअ खालामसोदो नै साउन्डानो फिसा जादों आं टय मय टय जादों नै नै दाख्लै मोसानाया इयावनोमोन 1 तारिखै दिंखिया केसारि जानाया सिख्लाफोरा रिल्स बानायनो गान नागिरबाय थादो जोंना गारिया मोनफैथ'वाखै ओमफ्राय दा जोङो जना दंफैयो आरो नोंसोर मोसानो थांनायदो नाग्रिजुलियाव रिल्स बानायनो नायदो जांदो इसोरो मा गारियाव थांगोन बा टिना माबा विंगार इसोरनिया ना नै मालाय एखे हिमाचल मा खबर नै हिमाचलनिसो दे हिन्दी रायलाय खेबसे दे रायलायसन दे बावगारबायनो दे गाखो बाम्बार नै नाग्रिजुलियाव मोसानो थांगोन इसोरो नै थांसिगोन मालाय लांदां गारियाव जि गोसा नै मुखाबाय थादो लियो माया इनो होखाबाय थादो मायाया दे ख्रावसन माया नाग्रिजुलियाव साहा बागानाव फट' साफायना फै साहा बागान जाराय ख्रावसन खेबसे जि गोसा जाग्राय दा जोंखौ रावबो नायनाय गैला जोंनासो गारियाबो गैला दाबो जोंखौ रावबो नायनाय गैला जोंखौ रावबो टाटा होनायबो गैला जों गल'ल' टाटा बाय बाय मोजां मोसानो फै खायसे फसायना बाय जोंना इखिनिया नाग्रिजुलिफोरा हर टाटा थांबायानो आरो गारिया थांबाय नुला जों सफैबाय खानापारा फिल्डआव हेलौ गाइस जों सफैबाय ओमफ्राय जों दा मायाव दोनगोन मिथिथ'आ आरो जों थांगासिनो दा खानापारा फिल्डआव जादों आरो
लोगो मोननोबो हालाय दै ओइ खेंख्रा जुगनुखौ लोगो मोनगोन जों मिथिया दा दायो नायबाय थानोसै लोगो मोनो ना लोगो मोना दा थांगासिनो बिसोर नङा बिसोर नङा दा थांगासिनो जोङो दा जोङो थांगासिनो मायावबा नुदोंनो खासेया नागाफोरसो बिसोरो नागा बोरो र' जोङो लोगो मोनदों जोङो अरुणाचलनि नंगौना नङा मिथिया दा थांबाय थानोसै आङो थांखानोसै मबाइल थुगासिनो दा थांबाय थानोसै जोङो ओमफ्राय नैथिं जुगनो local entrepreneurship আৰু এখন বজাৰ সৃষ্টিৰ প্ৰয়াস কৰিছো আমি আৰু গতিকে এতিয়া আৰম্ভ কৰিব লৈছো हेलौ लोगोफोर जों सफैबाय दा ड्रेस गाननोसै हाखु दाखु ड्रेस गाननो होबाय आरो जोङो थाब जायो प्रग्रामा दा जों ड्रेस गाननोसै लोगोफोर जों ओंखारहांबाय दख'ना गोथां गानदो बागुरुम्बा मोसागोन ओइ नै আমি এতিয়া মাত্ৰ বিহু নাচ আমি উপভোগ কৰিলোঁ মহৰ শিঙেৰে বনোৱা পেপাটিয়ে হওক বা নাচনীসকলে ओंखारहांबाय जों गासिबो নিৰ্ভৰটোতো আমি প্ৰকৃতিৰ ওপৰত जुगनुआ लोगो मोनबाय मा खुलुमबाय जुगनुआ लोगो मोनलायबाय जों गुवाहाटीआव मा खबर যদিও সাইডত ডাস্টবিন আছে প্ৰকৃতিৰ প্ৰতি আমাৰ দায়িত্ব পালন কৰে গতিকে আমি সেই চিপছৰ পেকেটটো উঠাই আমি ডাষ্টবিনত পেলাওঁ লগতে এই जुगनुआ मोसाबाय अरुणाचलनिफ्राय ini malah ini kita yang mau jalan, getau kai matu, getau kai matu anu ngkarak.